साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो उठा ले रे देवा उठा ले रे बाबा मुझे अमीर को नहीं रे ये दो गरीबों को उठा ले जाखला हमना नों बंफां सम बंफां हम खानाय दंखायो खानाय थाबा मा जानो जाखलायाव गोलैफैबा बाय मोजां दान गावस्रागोन नङाबा गावस्रायो गोलैसिगोन दाननांला ओइ जाखलाया बुसुगोन नोंखो खानैसो सिं हमना थानिखौ बिथांले थांलाय एरे गोरो हमना बे जाखलायाव थाना जाखलाया बायस' फैबा उनथिं सिङाव बुकदावनो हागोन थारमाने गेरान्टि गैया इयो थायोब्रा इयो बायनानै बि बुसुबा खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया Come on. Hey, Pak Ali. Nucing. Hey, pasai apa jangan? Lalu direct bukan? Hey, direct bukan? Pasai kamu jangan kena uji orang Aisyah. Hei, goreng yang sidang ni pasai bah. यही नहीं अभी और सुनिए क्या बोला तूने माथो मानसियानो ini hah माथो मानसिया oh इखो दा नुला बात तो सही है दौड़ा तो पड़ता है ini dana
गाली